हेल्ल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै बयबो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय नै मादैया बेरे फुंजानि नारजि ओंख्रि संनो लाहार फाहार खालामलायबाय नारजिजों अमा मेजेमजों लोगोफोर नोंथांमोननो माखा संनानै माखा जानाय दिन्थिलांसैलाय आङो नोंथांमोनहा नायलांदोलाय अननानै ओमफ्राय नुदों अमाया नारजिनिखा बिसोरखौ मैया ओरैनो लाबोदों आं आधा केजि लाबोदोंमोन नालाय बेदरखौ आधा केजियाव नै बिसोरखौ ओरैनो मोनबोबाय दिनै जानो होनानै लाबोनाय खारै होनानै दै एसे होबाय ओमफ्राय एरग्लिनो रुबाय नै लोगोफोर बानलु हाखावना होखानोसै आङो बानलु देना होनाङिनि मानसिफ्रा होनो गेब्लेजाया माया होननानै खारै मोजां नांबानो खोबगासिनो एरनाय लोगो लोगोनो ग्लेब थांखाबायबो मिथिबाय लोगोफोर खारैजों थिगसे नानानै खोबहाबनानै एसे गोदौबानो नै बेबायदि अबस्था जायो जाब्रां जुब्रांसो अमा बेदरा लोगोफोर होबाय आङो बेनो ओंखारखागोन नालाय सामब्राम खामनायल' होना होबाय सामब्राम गुफुर मस्ला होबाय संकरी हलदि हालदैखौ दा होफिनगोन संख्रिखौबो जाबायानो आंना मेजेमा आवलिजोबथारबाय हा लोगोफोर नारजि ओंख्रि होसनबाय हानै वाव लुगैखानाङा दे लोगोफोर नोंसोरो आंनि नारजि ओंख्रिखौ लुगैनो मोनखाया मोसेबनानै नायखा मेगन बेरलाव खालामनानै नायनाङा दै भिडिअखौ मोसेबदो नायदो जै बेरलाव खालामबाथाय नोंसोर खुदैयानो लिलिला लावजोबगोन फाइनालि लोगोफोर आंना नारजि अमा मेजेमा कमप्लिट जाबाय दुन्दिया होबाय थाव संख्रि बानलु नांजोबबाय बरिया जोबोद गोथाव जाखाबायहाय नुखानाय नोंसोरथ' बेदरा एसेल' मेजेमासो बुरजा खांसै मानिमुनिजों आलुजों एवबाय नै ओमफ्राय लोगोफोर मादैना दिनै ओंख्रिया बिराद गोथाव नारजिजों अमा मेजेम ओमफ्राय गुदुंथारना ओंख्रिया दासो मोन्दों बेदरखौ बाहाय हाननानै लाग्रोबाय आं बानलु थाइनै सावनानै लाबाय मानिमुनिजों आलुजों भाजा नारजि दे लोगोफोर एसे लाग्रोलायबावबाय आलदा खुरायाव आं गोदो सिख्लायाव जायामोन उन्दैयाव माबा हिन्जावफ्रा हाबा जाखांबाथाय हरि बुथन जायोहाय लोगोफोर आंल' नङा बयबो अबेबा जानो सुखुयैखौ जायो अबेबा जानायखौ जाया बिदिनो आंहाबो बिदिनो जाबाय जायामोन ना ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर सोरनि फेभारिट नारजि ओंख्रिया नोंथांमोनहा दिनैहाय लुबैखागोन बेनिखायनो मेगनखौ नायनानै दानायखा मेगन मोसेबनानै नाय मेगन दानाय दै लोगोफोर जै मेगन नायबाथाय जानाय नङा नोंसोरो मोसेबनानै नाय बार होनबाय आं गोथानसै
नोंसोर बिसास खालामा ना बानलु सावनानै जालाय बानलु गोमोनखौ गोदै गोसा बिराद गोथाव मोनजायो गोदै गोसा बिराद मोजां मोनो आं दाबादियाव संनानै जानो pork हिन्दीनि मा होनोथाय माबाखौ नारजिखौ आं मोनथिलायलाङाहाय बेथ' इंलिसनि pork जाबाय एसे रोंगौ इंलिसखौ मा होनो रसलिप ना मा होनोमोनथाय बावबाय आं मजा अमायाबो ओरैबायदि गोथावखामोन ना दिनै मोनायाव जानायाबो मेजेमानो बांगाल सारिमोन आरो बांगाल सारियाबो गेब्लेजोबखादों माबानानै एक्सुवेलि बिराद गोथाव जादों मालाबानिखौ आं बुंनो थाङा दिनैना गोथावसिन जाथारदों जोंना आदैया दा खर' मावलायलायफोरसोमो गोथाव मोननाया आदैनि फेभारिटथार आजिखालि आंनिबो फेभारिट जाबाय देखायनो हाया आं देखायगोन नायनो हाया नोंथांमोन नायलां बाया फैसा थाखाजों खोथा गैया देखायनो मोजां मोनो आं भिडिअखौलाय बयबो बानायोना बानायनानै मा जानो इन्टारेस्टबो थानांगोन नोंबो देखायनो मोजां मोननांगोन ओरैनो देखायबानोथ' जायाना इन्टारेस्टबो थानांगौ होमबासो चेनेलफ्राबो ग्र' जालाङो मालाबा सानसे होबाय सानसे होआ बेबायदि खालामना आरो ओमफ्राय आंहाथ' गोदोथ' नङा बोसोरनै जाबाय दे आं बोसोरनै नैबे माबाबासो बोसोरनै जागोन मे बै खेबसे इलेक्सनावनो आं फार्स्ट मा इलेक्सन एमएलए इलेक्सनमोन नंगौमोन ओहो मानि इलेक्सन मोनथाय बावलायलांबायहां बेयावनो बानायनाय इलेक्सन खालि बानायलायदों आं फार्स्ट टाइम थांबाय फैबांसै बोसोरनै जानोसै एबार मे मास फैबानो फुरा बोसोरनै कमप्लिट जानोसै आं इउटुब बानायनाया आंथ' गोदानाव फुरा बोसोरसेखौ लागातार रेस्ट गैयि बानायदों सोर गोदान बानायदों खिन्थु रेगुलार हगारनांगौ मोजाङै होमबासो थाब ग्र' जायो बाखायाखै आं थिगसे हगारखादों बोसोरनै जाबा बार्थडे खालामसैहाय बोसोरनै जानायनि आंहा
केक हानसै मानसिफ्रा माबा माबि खालाबाय थायो हाना होनांगौ आबो बार्थडे बोसोरनैनि बार्थडे थांगोन हाबा दैया बेसेबा गोजानावसो आयौ मेंलायथारबाय ओमफ्राय लोगोफोर आं हारसिं बेखौ होख्लायनोसै नोंथांमोनजों होख्लायला भिडिअ'आबो गोलाव जायो बांद्राय गोलाव जाबा बरिं मोनोना नोंथांमोनहाबो आरो आंबो जानो बरिं मोनो हारसिं जानोसै बेखायनो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय सनाफोर